रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। रन्जन दैमारि केতিয়া मुक्त হ'ব যে যেতিয়াও সাক্ষরকারী হৈ তেওঁ रन्जन दैमारि मुक्त এনেতো मुक्त নহয়। आच्छा रायजोफोर गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि लागै मोनसे ओरैबायदि इम्पर्टेन्ट ओरैबायदि साननो गोनां मोनसे टपिकनि सायावहाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय रायजोफोर। नोंथांमोना जुदि उइदाउट स्किपफुल जुदि भिडिअखौहाय नायजोबोब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन आरो किसुमान बाथ्रायावहाय नोंथांमोना क्लियार जागोनखौ आङो आसा आरो मिजिं खालामदों। स' रायजोफोर मेन कन्टेन्टआव थाङिनि सिगांनो आंनिफ्राय फंनैसो बाथ्रा नोंथांमोना धोर्ज हमनानै खोनासंगोन होननानै आं आसा खालामबाय। स' रायजोफोर गोबां रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्राय हयथ' बाजानाय मोनसे फैदोंबो जानो हागौ, जिहेतु आंबो गोसो गैयामोन इउटुबाव फैनानै रायजोनि थाखाय पलिटिकेलनि बागै फंसे फंनै बाथ्रा बुंनो, बेबायदि भिडिअफोर लाबोनो कन्टेन्टफोर लाबोनो एक्चुअलि एसेबां गोसो गैयामोन। नाथाय मोनसे सिन्ताया फैबाय, जाय सिन्ताया जोंनि हारिनि थाखाय, हारिनि सोबख्ल'जानाय, हारिनि नासयजानाय, हारिनि थगायजानाय बायदिसिनानि थासारिफोरा, बर' हारिनि थासारिफोरा हसायनो आंनि गोसोआवबो एसे सेन्टिमेन्ट नांनानै सोरबा बायदियाहाय दिनै गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो सानो, गुबुननो शेयार खालामनो सानो। नाथाय सोरनो शेयार खालामगोन, सोरनो फोरमायगोन, सोर खोनासंगोन, नङा होमबा रायजोफोर? खिन्थु गोसोनि साननाय गोसोआवनो थाफिनो, नंगौना रायजोफोर? हारिनि थाखाय सोरबाया मोजां सेन्टिमेन्ट लानानै मोजां सिन्ता खालामो, मोजाङै सिन्ता खालामनानै जुदि सालिजारि नायनानै दुखु मोनो गोसोआव, खिन्थु बेफोर बाथ्राफोरखौहाय सोरनो शेयार खालामगोन, नङा होमबा रायजोफोर? खिन्थु गोसोआवनो थाजोबफिनो। दिनै आंनिबो गोसोआव बेबायदि मोनसे सिन्ताया, बेबायदि मोनसे साननाया फैदों। हारिया दिनै माबायदिहाय थगायजाबोदों, हारिया दिनै माबायदि नासयजाबोदों, जायनि जाउनाव फंसे फंनैब्लाबो रोङाब्लाबो जायाब्लाबो बाथ्राफोरखौ बुंबोदों। बेफोराव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जालांदोंब्ला रायजो राजाफ्रा हुद्रायनानै होगोन आरो क्लियार खालामनानै होगोन आं आसा खालामबाय। थ' रायजोफोर बिदिब्ला जोङो मेन कन्टेन्टआव थांनोसै। नोंथांमोननो लागै मोननै क्लिप आं देखायग्रोनो इच्ছা खालामदों। नोंथांमोना बे मोननै क्लिपखौहाय नायनानै लाग्रोदो। रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। रन्जन दैमारि केতিয়া मुक्त হ'ব যে যেতিয়াও সাক্ষরকারী হৈ তেওঁ रन्जन दैमारि मुक्त এনেতো मुक्त নহয়। रायजोफोर नोंथांमोना क्लिपखौ नुबाय। जोंहा प्रमद बर' साराहाय इलेक्सननि सिगां एकर्ड खालामनानै फैखांनायनि उनावहाय बे बाथ्राखौ गावनि खुगाजों बुंनायमोन जे रन्जन दैमारि साराहाय बे एकर्डनि गेजेरजोंनो दिनै ओंखारबाय, बे एकर्डनि गेजेरजोंनो दिनै उदां जाबाय। बेनिफ्राय बोसोरनैनि उनावहाय जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय बुंबाय रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गनाया हम्बक नङा, बियो अलरेडि कनभिक्टेड जाखानाय, बेखौ जोङो सख'नो हाया, बेबायदि बाथ्रा बुंबाय। बे मोननै बाथ्राखौ बिथांमोन सानैनि बाथ्राखौ जुदि जों कम्बाइन खालामनानै जुदि जोङो सिन्ता खालामबा नायबिजिरोबा रायजो राजानि गोसोआव दिनैहाय हयज' खालामनो हायै, सहायनो हायै बेबायदि मोनसे सिन्ताया दिनै फैदों, नङा होमबा रायजोफोर? जायनि जाउनाव दिनै एक्स एनडिबि सारमोनाहाय दिनै हब्राहै ससियेल मिडियायाव निउस लाइभआव मिडियानि गेजेरजों बुंदों, गावसोरनि दुखु दाहाखौ फोरमायदों। बेनि गेजेरावनो दिनै गावजों गाव बबेबा आफादजों सोरजोंबा दिनै एना एनि तर्क बितर्क, नङा होमबा रायजोफोर? बेसेबांखिनिया जाखागोन साभाबिकखा। जों रायजो राजाफोराबो गोबाङा दिनै दुखु मोननाय फोरमायदों। नाथाय बे दुखु मोननायखौ सोरनो फोरमायगोन? बिथांमोना गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बेफोर गासै बाथ्राफोरखौ निउस मिडियानि गेजेरजों नुनानै खोनानानै गोसोआव दुखु मोननाय फोरमायो, खिन्थु सोरनो फोरमायगोन? गोसोनि साननाय, गोसोनि दुखु गोसोआवनो थाफिनो, नङा होमबा रायजोफोर? जोंहा एक्स एनडिबि सारमोननि जिहेतु गोसोनि दुखु, सहायख' हायै, सहायनो हायै जि गोसोनि दुखु, बे दुखु बुंबाय थानायावहाय मानि थाखाय बिथांमोना एसेबां दिनै हब्राहै, मानि थाखाय गुबुन मोनसे आफादखौबो बिथांमोना सोंखारिनानै बाथ्राफोर बुंबाय थायो? बिनि मेन रिजोना नैबेनो रायजोफोर, मिथिबायना? दिनै गुबुन आफादनि मानसिफोर बा रायजो राजाफोरा दिनै बर' हारिनि गेजेराव प्रमद बर' सारखौ थगायसुला, थगायग्रा, जाखर, गादिनि लुबैसुला मानि थाखाय बुंदों? बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंबोला गुबुना मानो नांजायो? एक्सुअलि रायजोफोर मिथिबायना? रायजो राजाफोराबो दिनै बुंनो हमबाय जि प्रमद बर' साराहाय दिनै हारिखौ थगायबाय। गोबां रायजो राजाफोरा बुंनो हमबाय। कारना मानो? कारना बेनो रायजोफोर हसायनो जुदि प्रमद बर' सारा थगायमारदों नामा? बयनिबो गोसोआव बे मोनसे सोंलुआ। जिहेतु प्रमद बर' साराहाय एकर्ड जाखांनायनि उनाव देखा देखि गावनि खुगाजों बुंनानै लादोंमोन जि रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाबाय,
गासैबो एक्स एनडिबिफोरा बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां जासिगोन नङा होमबा रायजोफोर दिनै जोंहा जेलाव थानाय एक्स एनडिबिफोरनि हिनजाव बिथांमोननि बिमा बिफा बिथांमोननि गथ' गथाय बेसेबां खुसिनि मोदै गदोंमोन जेब्ला प्रमद बर' सारनि बे स्पिचखौ खोनायो अब्ला दिनै फिथाइया मा थाइखो नङा होमबा रायजोफोर जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय प्रकाश नार्जारिनि चेनेलाव मोनसे बाथ्रा बुंनायमोन जेब्ला प्रकाश नार्जारिया बिथांखौ इन्टारभिउ लादोंमोन रायजोफोर नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायहैबाबो मिथिगोन दे सनितपुरा बिथोराव हाबनाय हाबिखौ लानानैबो गोबां बाथ्रा बिथाङा सोंदोंमोन बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दे गोराहै 6 मान्थनि गेजेराव जाफुंजोबगोन होननाय बाथ्रायाव प्रकाश नार्जारिया सोंदोंमोन दे 6 मान्थनि गेजेराव जुदि जाफुङाब्ला होननाय बाथ्रायाव जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा गोराहै बुंदोंमोन दाउदैखौ दैनो होग्रो दाउदैया दैबासो मिथिगोन गफायबासो मिथिगोन दाउजो जागोन ना दाउला जागोन बेखौ माने एसेबां नोंसोर हाबदाब दाउदैयानो दैयाखै बेफोरबायदि मोनसे गोरा बाथ्रा बुंदोंमोन 100% गेरान्टि होननानै बुंदोंमोन गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय 6 मान्थनि गेजेराव जायनि खोथा गैया होननानै किन्तु दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै रायजो राजानि गोसोआवहाय बिथांमोना हसायनो थगायमारदों नामा बिथांमोना हसायनो रायजो राजाखौ फोलामारदों नामा नैबे सोंलुआ फैयो नैबे साननाया फैयो जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां दुखु मोननाय जानानै दङ आरो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव बुंबोला दिनै बाजानाय जायो दुखु मोनो बोराबो गाज्रि मोनो नङा होमबा रायजोफोर जोंहा प्रमद बर' साराहाय बिग्लाबहै खुला मुलाहै बुंबाय रन्जन दैमारि साराहाय बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाबाय होननानै बुंथारबाय प्रमद बर' साराहाय नङा होमबा रायजोफोर बिनिफ्राय दिनैसिम रन्जन दैमारि साराहाय उदां जायासै अब्ला बे थगायनाय जाबायना थगायनाय जायासै रायजोफोरा कमेन्ट खालाम प्लिज अके बिनि उनावहाय नैबेबायदि मोनसे प्रश्न फैयो गोबाङा नङा होमबा ना ओरैबायदिबो मोनसे सोंलु फैयो गोसोआवहाय ना रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हासेयावबो गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय बाजानाय दं नामा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनायाव एक्स एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनायावहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सारहा बाजानाय माबाफोर प्रब्लेम दङ नामा बे मोनसे सोंलु नङा होमबा रायजोफोर जायनि जाउनाव दिनै गुबुन दैदेनगिरिफोरा बेबायदि बाथ्रा बुंनो हायाखै दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय बेबायदि बिग्लाब बुंनो हादों बे रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजों गनाया सम्भब नङा बिनि केसा अलरेडि कनभिक्टेड जाखाबाय आरो बियो उदां जाया होननानै डाइरेक्ट गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय बुंनो हादों बेयो मोनसे रायजो राजानि गोसोआव मोनसे सोंलु लाबोदों दि गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय रन्जन दैमारिखौ बख'नायाव बाधा दङ नामा बे मोनसे गिदिर सोंलु लाबोदों बेनिफ्राय फारसेथिं गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय गुबुन मोनसे दुखु मोननाया जाहैबाय ना प्रमद बर' सारा हसायनो थगायदों नामा थगायनानै बाथ्राखौ बुंबाय नामा गावा देरहानो थाखाय गावा सिप जानो थाखाय बाथ्राखौ बुंमारबाय नामा जायनि जाउनाव दिनै एक्स एनडिबिफोरनि मेगनाव दिनै मोदै बिथांमोननि गोसोआव दिनै दुखुनि मोनसे थफ्ला दोङो जाय थफ्लाखौ दिनै बिथांमोना गोजान खालामनो हायाखै जायनि जाउनाव दिनै गोबां बाथ्राफोरा बेरफ्रुसा जागासिनो दङ गोबां बाथ्राफोरजों बिथांमोना दिनै हब्रा बुंगासिनो दङ नाथाय बिथांमोना दिनै बबेबा मोनसे बाथ्राखौ बुंनायाव बबेबा मोनसे आफादजों न'आव थांनानै बिथांमोनाहाय सावरायजाहैदों नङा होमबा रायजोफोर ससियेल मिडियायावहाय धुमखि होजादों नङा होमबा रायजोफोर गोबां बाथ्रा दङ हारिनि थाखाय बुंबाबो जोबा मिथिबायना रायजोफोर नोंथांमोनानो खुद खोनासंनानै लादो रायजोफोर क्लिप्स मोननैखौ आरोबाव आं जोबना होबावदो नोंथांमोना मोजाङै खोनासंना ला प्रमद बर' सारा मा बुंनाय आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी साराहाय मा बुंखो नोंथांमोनानो रायजो राजाफोरा नायनानै क्लिप्सखौ नायनानै कमेन्ट खालामनो हागोन दिनै हारिया माबायदि हालोदाव थांगासिनो हारिया माबायदि अबस्थायाव थांगासिनो रायजो राजाफोरा दिनै बुजिनो मोनथिनो फ्राय बाखि गैला नाथाय बुजिदों मोनथिदों गोसोआव सानदों नाथाय सोरनो फोरमायनो नङा होमबा रायजोफोर सोर गेदेमानो फोरमायनो गावनि गोसोनि दुखु गावनि गोसोनि दाहा गावनि गोसोनि साननाय बे गावनि गोसोआवनो थाफिनो नङा होमबा रायजोफोर रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे चुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय रंजन दैमारी কেতিয়া মুক্ত হ'ব যে যেতিয়াও চাকৰকাৰী হৈ তেওঁ ৰঞ্জন दैमारी মুক্ত এনেতো মুক্ত নহয় स' थेंक इउ सो माच रायजोफोर दिनै भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय बाय बाय